खुलुमगा जत मेडे फ्रेंड्स फाइमाजा फैनाय खापानि ताखुते बुसंनो जों दिनै नरनि बागै कायसा गुड निउज सौयै दङ मंखासिनि सिनि थकाय फिल्म 5 सेप्टेम्बरनि 8 तारिख रिलीज जाना थांनि दङ रवीन्द्र सतबास्की भवन हल नम्बर 1 नो इनके अ फिल्म कास्टिं खालायगा आनि याग्रा दङ सुलेख कामेन कास्टिं आदित दङ शांत दङ इनके विश्वनाथ दङ शंकर दङ लीला दङ गताय आनि म्यूजिक डायरेक्टर दङ दासरां गप्रमा इनके अ फिल्म जों नरक फाइने 8 तारिख सेप्टेम्बर नरक नायमानाय अ फिल्म सुदु रवीन्द्र सतबास्की भवन आगरतला सिमि रिलीजिं या म सिनि त्रिपुरानि बेबखायानो रिलीज जानाय उमुलुं जम्पुजला तागरजला फाइबार जागो खायानो फिल्म रिलीज जानाय ग फिल्म थाखायो जतनो खाबाय खुबाय फाइना फिल्मानो नै तामनि ग फिल्म ताबो जे प्रेजेन्ट जे चलि दंमानि मनोतुन फिल्म न सामजाका बुलांगा तो हमें मारो सिनि सरब्रिनाल न तामाले दिनियो सामु बेलायखनो चैलेंजिंग सामु न पयतो सावनि आनो या फरका आइन बागै आं मो जरानो बेलायखनो चैलेंजिंग खायनो रमैना का आइन बागै सेट काम जरा काम नि रमैना खा के आनि बिसिंतुइ आं जा माने जे सिमानि मोटामोटी आं रै दङ मिउजिक बुलांसिम पाइथाक जरा जे बैकग्राउंड म्यूजिक इनदि गेवरनि जे सामु रो गाबन म्यूजिक रो आंके आनि रोल आमसो नंनाय आनि जा मानसाक अरनि जे म्यूजिक वर्क्स म्यूजिक नि जे सामु रो न बसो जर्दै जस्टिफाई खायमान आबर आम साइते दंता एमएस बसो समयना खालामो समय दे समय म्यूजिक नि गेतो अने आ जतनो सेमाने किसे मिसा हाबन बसो समय रो ना ताबो कक साना थाङा के सिनि त्रिपुरा हास्तेबो जों बेबाक दिगिनो चिन्ता मा खायमा बा माने आ खायसा प्रोजेक्ट मास कैसे क्लाइ दंगबो माने फाइला बुला यां नुखुं सलना ना ले के आमसे बसंगा मुंबई रंनि हाय फटो सिन है परा जगवा म्यूजिक कैसे सामो कोडी प्रोजेक्ट नि बुया के बा तावन बागै तबो मानसा जरते भाई के कम नि बिसिंगो इकोनॉमी खायनाय भाई के ताम खायमान आबो साइदमन बिसिंगो आं 5 दिन समफायगा रेगुलारली 9 to 10 amai jaro खायनाय माने 12-13 घंटा खायनाय सालो ga भाई खायनाय ताबन पाइसुयाखौ किजाम जा बैलेंस खायनाय सामरक दंखौ के सामु तेसा दंखता तो 5-6 दिन रंनि 10 days रंनि सामु नाय दङ अ फिल्मनि बिसिंतै अर सोंजानाय दंगो मोनै जानाय दङ काप जानाय दङ आबनि बागै अ फिल्म नायनाय बागै अ फिल्म सपोर्ट खायनाय बागै जाय लोकल आर्टिस्ट रकनो सपोर्ट खायनाय बागै आं सिनि त्रिपुरा हास्तिनि सिक्ला सिगले ताकु बुकु समजो तननो कौनान मुसुनाय नरवा फिल्म नायदि तांमालावा जागावो साना थांके शॉर्ट लाइनाय कैसे फोरोंमो हानके तिनि तंथके खाना मा काबनाय तिनि खासियाके खाना देरानाय आमो सेवरनि मेन जे फोरोंना नायमानि नगे तिनि नों जेसे कोनो हामै जावै दंनि नों ताताल लामा रमैनाय खाना नों मानजागनाय खाना नों सिजागनाय याबंखा अ फिल्मनि नाहारमु ताय फोरोंमु आवन बागै जतनो कबगनाय आं अ फिल्म नरक नायनाय तापक दितै जों जतनो सिनि सामु रोंया फनो जाया फनो जा मानमानि खायमानि अमर नरक तिकिचा फान रखांकेबा थिना रबो सतेबा फान खायनानै आसरे सामु खायना फान मारान पूरा बोजा फुंजानाय सारा फुंजानाय सारा आजिङो सार साइकना आगरतला गोबार खर आगरतला रवीन्द्र हल नम्बर 1 चिनी हाथाय चिनी तैमा चिनी बलम जतो निनो कायसा कथमा दंगो बरम कुचुक अंजाकनाय कथमा हालोकि फिल्मानि कथमा चिनी कथमा जों हानि बेसारकनि कथमा जोंनो मुं गोबांमा बेरिंजाक फानो चिनी कप चिनी चामुं चिनी ते जतो फेलाय मुं दंमानि उलबो जोंनो तामो थानसा खायतनि हिंखे चिनी सिनि मुं जों जतो खा अहानि बेसा हायुं रेग हानि बेसारकनि सालनो रगै TTAADC चिनी हुकुमु मुकुमु चिनी लाइबु मानि गरन तै चिनी सिनि मुंनो खाति नारुकनानि तै हामियानि याकनि कातिरनानि समाय दांफिरो जतनो हायुं रेग हानि बेसारकनि सालनि हामजाकमा तै चिबाया फारो